खनजिथा बर' आं बेरलांमारि अदलागुरि गामिनि क'क्राझार दालाइ बर' फरायसा आफादनि गोख्रों इनिशिएटिभ गोख्रों थांखि मानोना जायफोर दख'ना बोखोनानै रिल्स भिडिअ बानायदोंमोन इन्स्टाग्राम बानायदोंमोन बैफोर मानसिफोरनि सायाव गोख्रों इनिशिएटिभ लादों जोबोद बाख्नायथावना हाबाफारि ससियेल मिडियाखौ गुबुंले खालामग्रा समाज बेबस्थाखौ गुबुंले खालामग्रा बैफोर मानसिफोरखौ बेफोरबायदिनो साजा होनांगौ आरो साजा होनाया खोब बाख्नायथावना हाबाफारि जादों थ' बेल' नङा आरो बे खनजिथा बर' बेबायदिनो गोबां हिनजाव मानसिफोर दङ बेनिखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांदो आरो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनानै हो जाहाथे उनाव बेबायदि दख'ना बोखोनानै जाहाथे रावबो हिनजाव मानसिया रिल्स भिडिअ इन्स्टाग्राम बानायनो गोहो आरो साहस मोना नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनानै कुनु दिन लाइ होनाय जानाय नङा लाइ होदों साया समाजावहाय जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ नामा दा फिसा देराखै नामा दा लाजिनाय गैया नामा दा मानसि गैया नामा जोंहा दिनै फिसा गिदिर गिदिर दङ फरायनाय दङ जालाजि मोनबाय सुखसाय मोनबाय दा लाजिनांगौ दङना न'खराव ससियेल मिडियानि गेजेरजों नों खालामनाया जोङो दिनैनो निमाहा बिनांगोन हाग्रा बारियावबो जों आवाज सावबाय आवबो आवाज सावो जों सानै मानसि दंमोन सासे दा बुंनानै थाबाय बिनि बेरासिन जागासिनो जाबाय दाना नैबे समाव बन्द जानांगौ बुजा खामायबाय जोंजों आरो दाख्लै बुजा खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो नुखाबाय ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै मा जालांदों दिनै एबसुनि ओमफ्राय गामिनि गार्जेन ओंखारनानै आंनि भाइरेल भिडिअनि सायावहाय गोबां खोथा सावरायदों आरोना आंनि रिल्स बानायनाय मानायखौ आंखौ बन्द खालामनो होदों बेफोरबायदि गाज्रि भिडिअ लाबोनो मोना जेबो लाबोनो मोना होननानै आंनि गोरोन्थिमोन लोगोफोर आंखौ निमाहा होदो आं सानस्लाबनो हाया बेफोरबायदि गोरोन्थि मावफ्लांबाय नाथाय आंल' नङा आरोना लोगोफोर बुहुत आइजोफोरानो बुहुत हिनजावफोरानो बेफोरबायदि भिडिअ लाबोगासिनो दङ नाथाय बिसोरखौ नुवाखै आंखौ दिनै जोंनि समाजा आंखौ नुदों आंखौ खालामदों आंनिनो गोरोन्थिमोन लोगोफोर आंखौ निमाहा होदो दिनै सोरबाफोर आंनि जायगायाव दंमोनबा दिनै थैखांसिगौमोन लोगोफोर लाजिनानै नाथाय आङो गोसोमथानानै दङ सोरनि थाखाय मानो होनबा आंहा गथ' जानाय दङ आंखौ नोंसोरो ज' फैनानै आंखौ बेफोरबायदि गाज्रि खोथा बुंबाय गाज्रि बुंबाय लाजि फोनांबाय ससियेल मिडियानि गेजेरजों हगारबाय आङो लाजिनानै सुइसाइड जानानै आं थैयोमोनबा नोंसोर आंनि गथ' गथायखौ नोंसोर आंनि फिसाखौ नायफैगोन नामा आंनि फिसाखौ नोंसोर जाहोफैगोन नामा आंनि फिसाखौ नोंसोर नायफैगोन नामा बुंलाय आंनिनो गोरोन्थिमोन लोगोफोर आंखौ निमाहा होदो आं दिनैनिफ्राय बेफोरबायदि गाज्रि नायथावै भिडिअ लाबोला आंखौ निमाहा होदो लोगोफोर खनजिथा बर' आं बेरलांमारि अदलागुरि गामिनि पस्ट बदियागुरि PS गसाइगाव जिल्ला क'क्राझार आं गावखौनो सानस'नो हायैयाव दाखालि साननैसो सिगां आंनि फेसबुक पेजनि गेजेरजों माखासे सुबुं समाजाव गनायजाथावै रिल्स भिडिअ हगारदोंमोन बिनि सायावनो आं दिनै उनफिन सानफिन साननानै बर' हारि आरो बर' समाजनि गेजेराव आंनि गाज्रियै भाइरेल भिडिअ हगारनायनि सायाव खर' गंग्रायै निमाहा बिनाय जाबाय आं दिनै बयनिबो गेजेराव खोथा होयोदि दिनैनिफ्राय आं रिल्स भिडिअ बानायनायखौ बन्द खालामनाय जाबाय इयुनाव आं जुदि रिल्स बानायबावो अब्ला आंनि सायाव साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो आफादफोरा नांगौ बादियै साजा होनो हागोन